जायफ्रा नैबेबायदि बिबार लानायनि फट' एडिटिं खालामनो लुगैदों ना आखायाव माने ट्रेन्डिं दायो गोबां सोलिबाय थादों बेबादि सारि गाननानै बिदि माने AI नि माने फट' सोलिबाय थादों ना ओमफ्राय नैबेबायदि खालामनो हागोन सोरबा जायफ्रानोखि एडिटिं खालामनो लुगैदों नोंसोर बे आंनि भिडिअखौ नायनानै सोलोंनो हागोन आरो नैफोरबायदि फट'फोरा दायो गोबां माने ट्रेन्डिं सोलिबाय थादों आरो ना ओंखायनो नोंसोरबो बेखौ खालामना लाबानो जाबाय गावबागाव आं बेखौ नोंसोरनो देखायनानै माबोरै खालामनांगौ नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय सिगाङाव थांदों नोंसोर गुगोलाव थांनानै नोंसोर लिरनानै हो बेयावहा गुगोल जेमिनि बेखौ लिरनानै सार्च खालामनानै बेयाव फार्स्ट अपसन नुगोन बे फार्स्ट अपसनाव थुनानै हो बेयावहा नोंसोरो मोनसे प्लासनि अपसन नुगोन आरोना बेखौ थुनाय लोगो लोगो बिदि फैगोन ओमफ्राय बेयाव फैनाय लोगो लोगो प्लासनि अपसन नुगोन नोंसोरो प्लासाव थुनानै होबानो जाबाय प्लासाव थुना होनानै ओमफ्राय बेवहाय नै बिदि फैगोन आपल'ड फाइलनि अपसन फैगोन आपल'ड फाइलाव थुनानै होबानो जाबाय बे फार्स्टनियावहा बिनि उनावहा बेवहाय नै केमेरा भिडिअ फट'स एन्ड भिडिअ बे लास्टनि मोनसे 3 नम्बराव थुनानै होबाय बेयाव थुनाय लोगो लोगो बिदि फैगोन आरोना ओमफ्राय बेयाव नोंसोरनि फट' फैयाखैबा नोंसोरो बे खनायावहा मोनथाम 3 लाइन नुगोन नोंसोरो बे 3 लाइनाव थुनानै हो बेयाव ओमफ्राय बेयाव फट'सनि मोनसे अपसन दङ फट'सआव थुबानो जाबाय फट'सआव थुनानै हो बेयाव नोंसोरनि गासिबो फट'फोरा फैगोन आरोना गासिबो फट'फोरा फैगोन आं मोनसे लानिफ्राय फट'खौ आं मोनसे फट'खौ लाबाय बेयावहा ओमफ्राय बे फट'खौ नोंसोर थुनानै होनाय लोगो लोगो बेयाव मोनसे एडनि अपसन ओंखारगोन खनायावहा नै बे एडखौबो थुनानै होबा जाबाय अब्ला नोंसोरनि फट'आ बेयाव थांसिगोन आरोना ओमफ्राय बेवहाय नोंसोरनो बे फट'नि सिगाङाव नोंसोरो टेक्स्ट लिरनानै होनांगोन बे फट'नि गाहायाव आं नोंसोरनो कमेन्ट बक्सआवहा टेक्स्टखौ लिरनानै होगोन ओमफ्राय नोंसोर कपि खालामनानै बेयाव फट'नि गाहायाव नोंसोर लिरनानै लाबानो जाबाय नैबे लिरनायखौ फट'नि सिगाङाव होनानै हो ओमफ्राय हारसिंनो सेन्ज जाखागोन बे ओमफ्राय बेयाव नोंसोरनि फट'आ बेयाव सारि गाननाय जाना फैगोन आरो दसे नेथ'बानो जाबाय नोंसोरो अब्लाना बे फट'आ नोंसोरना माने सारि गाननाय जाना फैगोन आरो बे लिरनायखौ आं नोंसोरनो कमेन्ट बक्सआव होनानै होगोन नोंसोर कमेन्ट बक्सनिफ्राय बेखौ कपि खालामनानै नोंसोर गावबागाव गुगोलावहा बे गावनि फट' सिङाव होबानो जाबाय नै बेबायदि जानानै फैगोन आरोना ओमफ्राय बेवहाय नोंसोर बेखौ सेभ खालामनो हागोन खनायाव थांनानै नोंसोरो बे फट'खौ सेभ खालामना लाबानो जाबाय आरो खनायाव डाउनलड सेभ जाबाय फट'आ ओमफ्राय नोंसोर आरो बेखौ बिदि खालामनो लुगैदोंबा नै बेयावहा नैबे बेयाव थुनानै प्लासाव थुनानै हो प्लासाव थुनानै आपल'ड फाइल ओमफ्राय दैनि बायदिनो फट'खौ लानानै फै ओमफ्राय फट'खौ पास खालाम ओमफ्राय बेवहाय नोंसोरो बे सारिखौ चेन्ज खालामनो लुगैदोंबा नै बेयाव टेक्स्टआवनो नुगोन नोंसोरो टेक्स्टखौ नोंसोरो बेयाव पिंक सारि दंना नै बे बेखिनि पिंकखौ नोंसोरो दाननानै बेयाव ब्लेक होनानै हो अब्लाना नोंसोरनि फट'खौ बे फट'नि सारि पिंक कालारा सोलायनानै ब्लेक जानानै फैगोन आरो एसेनोसै लोगोफोर नोंसोरो बेबायदि खालामनानै नोंसोर फट'खौ एडिट खालामनो हागोन आरो